फिन खुनसे ओंखारफिनबावबाय आरोबाव दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट मेडाम रियानावहाय लटारि हैफिननो आरोबाव मेडाम रियानिफ्रायबो माखासे बाइक बायदि फिसा फिसा सोंथिफोरखौबो जों सोंनाय जागोन दिनैनि दिनावहाय थांग्रोनि लटारिखौ हैनो मेडाम रियानो थ' बिदिब्ला जों थांबाय थाग्रोनि न'निफ्रायनो जागायदों दिनैहाय भिडिअ'खौ जिहेतु कन्ट्रिबिउसन ना गुबुन लटारिबा जों एथ'राब इन्टारेस्ट होनाय नङामोन खारन नैबे मोनसे लटारियाना मोनथाम मोनब्रैसो बिराद गोनांथि मोनथाम मोनब्रै नङा बेवहाय जाखिनि डिसिसन लानाय ना जिहेतु जायफ्रा एनायै नांनानै थानाय फेमिलिफोर बिथांमोननि न'खरावबो जाखिनि अनसुंथाइ होनो हायो आरो लोगोसे मोननै स्कुल ना गायसननाय बेफोरनो एसे जाखिनि अनसुंथाइ होनो हानाय लोगोसे आरोबाव बिनि सायाव मोननै एम्बुलेन्स फ्रि ना खुनु जायगायावहाय बेफोरबायदि एम्बुलेन्स मालाबाबो होफेराखै डिस्ट्रिक्टआवनो दा BTC आवहाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव आलादा बाथ्रा खिन्थु आं बुंनो थाङा चिरां डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार उदालगुरि बा बहाबा फार्स्ट टाइम जोंनि BTC आवहाय एम्बुलेन्स गंनै बे एम्बुलेन्स गंनैया डेड बडि रोगाग्रा गोथैस' रोगाग्रा बावहाय जों गोथैस' रोगानो लांनो नागिरोब्ला सोरबाया बुङो 7,000 8,000 10,000 15,000 सिम थाङो मार्केट माबाया दाम दर होनाया खिन्थु सोरबाया दिनैहाय थाइसेबो थाखा होनो हाया बेफोरबायदियावहाय थाव सोनानै लांनानै इउज खालामनो हागोन आरो लोगोसे एम्बुलेन्स मोनसे दंबावो जे जायफ्रा न'खराव लोमजानाय एसेब्लाबो खम खरसाव ना थावल' सोनानै लोमजानायफोरखौ लांनो हानाय नङा होमबा बेफोरबायदि एम्बुलेन्स फ्रि होदों थ' जोङो थांग्रोनि मेडाम रियानावहाय बिनावबो माखासे लटारि हैनि गाबोन टिचार्स डे ना बावहाय प्रग्राम दं ओंखायनो खुदियाफोरनि थाखाय माबा स्टेज खालामगासिनो दङ दा गर्जन सारनि न'आव सफैबाय जोङो एसे बे लटारिखौनो जों गर्जन सारनो एसे एनै जाखिनि लायोना बेखौनो जों होलांनो सानदों आरो हानायमानि गर्जन सारनावहाय माखासे रिएक्सन ना नैबे खौसेथिनि बेलायाव माखासे बाथ्रा सोंलांनो सानदों थ' जों हाबलांनि गर्जन सारनावहाय सार गर्जनाव हाबनानै ओंखारबाय माखासे बिबो लाखिबाय बिनि उनाव आरो नै दा बे गामियावनो मलानदुबि होननाय गामि दंबावो बावहाय एसे बेसेबां हायो होलांनो नाजाबावनोसै 50थासो होलांनो नाजाबावनि बे गामियावनो आरोखि नायलांबाय थानोसै एसे गर्जन सारनाव थांनानै लटारि माखासे होनानैबो फैबाय एमजेजों आंजों बिनि गारियावनो दिनैहाय एसे फुरा मस्ति दा गर्जन सारनिफ्राय फैखांनानै जोङो नैबे मा नाममोनलाय आदा बिजु नोंनि फंबायसो जागोन ना फंबायसो बियो बिजु फंबायनाव 20टा बुक होफैबाय 100टा नांबावगौ बिनो ओमफ्राय दा बिनो होफैगोन जोङो नैबे जोङो जिहेतु नैबे लटारिनि जिखिनि थांखि लानानै लटारि खेला होनाय नङा होमबा बेखौ मोजां मोननानै बियो 100टा बुक बिबावदों जेसेबां जायो आंनो होफै आं लाजोबगोन 100टा बुकबाबो आं लागोन बेफोरबायदि होनदों थ' दिनैहाय जों बिनियाव होलांसै बिनिफ्राय जों मेडाम रियानाव मा नाम मोनलाय आब' रिया ब्रह्म बियो आब' जायो आं मेडामखौनो लिंबाय रिया ब्रह्म मेडामनाव जों हैबावगोन माखासे बिनियाबो 100टा बुकआ केस जाखाबाय बिदि आरोखि जोंनाव बारा बुक गैखाला सोरबाया जुदि अनलाइन लाबावोब्ला लानो हागोन इमिडियेट मोनसे जायगायाव मोनसे बार्थडे ना जोनोम सान खुंदों बावहाय एसे जानो फैदों नैबे बिजु फंबायानो लिंबोदों जों आननोन आरोखि थ' जों नायलांबाय थानोसै नङा होमबा जोनोम सान बावहाय नांदों नालाय आबै सासे नै औ आबै माखौ हरखै बे ओरै फैदोब्रा आबै दे बुंदो दे मा बुंनो नै औ आफाफोर दा जोंहा बुरि बुरिया बे आंनि फिसौनि थाखाय जाहोदोंना जाहोनायाव आं होनदों रायजो राजा आंनि बुरि लोगोफोरखौ बुरि लोगोफ्रा गैया नालाय फिसा खांफुनायफोरखौनो जों लादों दा फिसा खांफुनायफोरखौ जों लानानै जोङो बे आंनि बियायं सानाव आङो खामानिखौ मावदों
आंनो गाहाय बादि जानानै मा खामानि मावदों आबै हा बे खामानिया माने आंनि फिसौ जोबथा हरनायनि रबिरामनि फिसा हिनजावनि दै सारनाय दिनैहाय औ आदसा आरो बे गथ'नि माबा मा होनो बे माबाखौ फिसाखौ माबा जानाया मा जानाय बार्थडे मा बादे बार्थडे जोनोम सान औ बार्थडे बे बार्थडेआवनो आंनि फिसौखौ बे जोनोम सानावनो जोंखौ बुरिफोरखौ जाहोदों आफा ओइ आबै नंगौ आबै आबैनो नों खै बोसोर जाखो बुरिलांबाय खै बोसोर जाखो एखौनोथ' आं बबे समाव थैगोन आं बेखौल' बुंदों बैसोआ जागोनलाय बैसोआ आहाजोबो गाखोनाय आफाफोर दासो 18 जादों दा बुंदो नोंबो मा 18 बोसोर बिमानि खर'फोर खय बोसोर जाखो आङो मा आन्दालन नुबोनाय मा आन्दालन नुबोनाय मा आन्दालन आङो औ सरन नार्जारिनि आन्दलन नुबोदों आच्छा सरन नार्जारिनि आन्दलनाव मा जायामोन पिटिसि आन्दलन आरो मा कंग्रेसजों पार्टि गोलैनाय बे सरन नार्जारिनि आन्दलन समाव नों बहा खारा आं न'आव दं न'आव दं सिख्ला हाबा जायाखैमोन बे समाव हाग्रायाव खारनानै आगोर मोनाखै मालायाव रुवाथि थानानैसो आं खारनानै ओंखाम ओंख्रि थौ सिथाव फिथा सौनायाव दख'ना खामजालांजोबदों इन्दि बे आन्दालनखौलाय मोनबोगोन ना मोनबोआखै इन्दि बेनखौ आङो ओजों फैनासै ओजों फैनानैसो हाबा जाफैनानै नोंनि गामिया अबावमोन गोदो आंनि गामिया सखाथा मा जायगायाव बेलाय सखाथा दतमा सखाथा दतमा मा जायगा बालांगाथिंजाय बालांगा बालांगासो आबौ बोराय दंना गैला आबौआलाय बोरै लोगो मोना बोरै लोगो मोनफैया बेफोरखौ नांगौ नामा आबै ओरै बिलाय मुरि नांजोबगौ होननानै सोंदो गोसो थोलायनाय हा बोराय बुरि नांलाय खमलाय संख्रि बानलु आजा आबै लादोंमोन आंखौ बुनो टेका आयो गथ' गथाय साबैसे आबै आंना फिसौआ मिजिंल' हिनजावफोर साथाम बे फाग्लाफोर नोंसोर मोनसे आयं जेनेबा गोदोनि जेनेबा आबै आदा खानिया हरनि जायाखै नोंहा काहानि जाबाफोर गोदो बै हाग्राखौ बेंफैयाखै होनबा फरेस्टारफ्रा न' होखाराखै होनबा बे सिजोन दङ आंनाव नंगौ आबै ओरै फैलाय मोनसे खोथा ओरै फैलाय आबै ओरै फैलाय जोंना आबैजों जोंहा बिराद मोनसे इन्टारेस्ट खोथा नों गोदो बेसेबां लाइजाम हरामोन आबौनो आं लाइजाम हराखै फाग्ला लाइजाम हरामोन गोदो लाइजामसोमोन ना फाग्ला लाइजाम हरफेरा गोदोना फिसौ लाइजाम हरफेरा आबैयाबो गोसोथोनानै खारबोथारदों आरो ना नोंखौ लायदोंसो लायाखै माबे जाथियाव दंखायोमोन जाथि दंखायो नालाय रायथिलायनानै मोजां मोननाय गुबुन गैयामोन गैबावासोमोन गुबुन माने जाथिया जादों मारिदों दा बेयावनो आं दिखांनाङोबा आच्छा फाग्लाफोर नोंसोर र' आबै र' ओरै फै